बर' हारिमु सिबिनानै आं दिनै लांदां जाजोब्बाय बाबा 1977 सनाव निफ्रायनो आं थियाटार खालामबाय खिन्थु दाबो जोंहा सरकारनिफ्राय जाबायदि अनसुंथाइ मोननो गोनां दाबो मोनाखै बाबा निजिनि सम्पति धंख खालायनानैसो आं सोरां थियाटार फोथांना दंबाय दं दाबो बर' समाजनि गेजेराव बर' समाजनि गेदेर गोलावफ्रा दाबो आंखौ सिनायना मोनाखै आं बायदि मानसिखौ दिनै अनसायाखै आं बायदि मानसिनो दिनै अनसुंथाइ होआखै जाबायदि नागिरदों बेसे खस्थ' खालामो সেইকাৰণে आं सानदों मा बर' रायजोनिफ्राय आं बिदाय लासिगोन এই खनालि जयन्तीनि उनाव 2 बोसोर दंबावो खनालि जयन्तीनि थाखाय এই 2 बोसोरनि उनाव आं बिदाय लासिगोन आरो आं जुदि सोरां मन्जु थियाटारखौ बन्द खालामनो गोनांब्ला बर'नि गेजेराव कुनु मोनसे थियाटार आवगायबोनो हाया आगोन दा बेखौनो आं दुखु मोनो हासाफोर बायदि जोंनि बर'नि गेजेरावबो गेदेर गोलाव दं एमएलए आरो जोंहा बिधान सभायावबो एमएलए दं मन्त्रि दं खिन्थु दाबो आंखौ सिनायना मोनाखै बेखिनिखौ आं दुखु मोनो आं जातिनि थाखायसो नांदो आंनि थाखाय नङा आंनि न'खरावबो फिसा साथाम साब्रै फिसा हौवा फिसा हिन्जाव साख्रि दं आं जिरायना जानो हागोन आं इयाव दिनै रांनि बिबायारि जाना ओंखारबोआखै आं बर' हारिमुनि बिबायारि जाना फैदों आरो आंनि बे अनुस्थानखौ लानानै माने 40-50 जन बेकार हिन्जावसा हौवासाफ्रा दाबो थांनानै दङ आरो लोगोसे दिनै जोंहा बर'नि गेजेराव मोनसे हारिमु दं बेखौ गुबुन हारिनि गेजेराव आं दिन्थिबोनो हादों जे बर'आवबो मोनसे थियाटार महरै हारिमु दं आरो सोरां मन्जु थियाटार खालामना दाब जायगायाव दाब कमिटिया अन्त 1 लाख 2 लाख थाखाबाबो अनुस्थानाव एसे सहाय खालामनो मोनदों दा बेखौनो सानो बाबामोन आङो जे बर' समाज आंखौ माने सिनायनो हायाखै जे बर'नि जिमान मन्त्रि एमएलए दं इसोर जेसेबां बर'नि अनुस्थानाव सहाय खालामनो होदों सोरां मन्जु थियाटारनि बिगुमायाव जथेस्थ सहाय खालामनो होदों आं बर' जातिनि थाखाय बहुत मावदों आरो मावनो गोनां दंबावो बेफोरनि कारणे दिनै आं जुदि इसोरनि सहाय सहानुभुति मोनैनि थाखाय रां रुफानि गैयिनि थाखाय आं दुखु नांदो आं एगासिनो आरो आंखौ दाबो बर' रायजोआ सिनायना मोनाखै रायजोआ सिनायदो खिन्थु मन्त्रि एमएलए सिनायना मोनाखै जिहेतु नोंथाङा बहुत दुखुनांथाव बाथ्रा थियाटारा जोंनि गेजेराव सोरां मन्जु होनना बुङोबा गोबां नाम मोनबोयो जिहेतु बेनि गेजेरावबो जिहेतु नोंथाङा मा जाहोननि थाखाय बन्द खालामदों रां रुफा गैया बाबा थाखा हालिया आंहा मोनसे चेलेन्जआ जासिगोन आं मोनसे माने थांखि दंमोन बे थांखियानो आं खनालि जयन्ती खालामगोन बर'नि गेजेराव सम्पति जोबलांथो तथापि आं खनालि जयन्ती खालामगोन होनना सानदोंमोन बै खनालि जयन्तीया फैयै नै 2 बोसोरल'सै आंनि थांखिया जोब्बाय खिन्थु थांखिनि गेजेरावनो बुहुत आंहा खहा जालांबाय खिन्थु दा बेखौनो मा होनना बुङो दा बर' समाजनि थाखाय आं गाबो मुला स्टेजाव गाखोनानै कमिटिफोर आंखौ थिखांना आं गाबो जे एसामिसआ जुदि 25टा 30टा गाहाम थियाटार जानो हागोबा अসমनि भितराव बर' माने इमान एरियायाव माने मोनसे थियाटार माने फोथांना लाखिनो हायाखै सोरां मन्जुल' नङा जिखुनु थियाटारखौ माने फोथांना लाखिनो हायाखै बर'आ माने माबाया आवगायबोआ जे नायनाय होरिनाय बेखौ अननांगौ दा बिदि सहाय खालामनो मोनाखै बाबा आरो दिनै मन्त्रि एमएलएखौबो दा आं बुङो दिनै प्रमद बर'नि माबाखौ आं बुंनो थाङाखै 1 बोसोरल'सो 1 बोसोरबो जायाखैसो ना मोजां बिबान मोनाखै मोजां थाखा फैसानि माबाखौनो दिनै जा हाग्रामा सरकाराबो जथेस्थ आंनो सहाय खालामदोंमोन खिन्थु हाग्रामा सरकारा माबायदि सहाय खालामदों हाग्रामानिफ्राय आङो खेब्रै मोनदों थाखा हरदों प्रमिलाबो हरदों मिथाराम रं हरदों लोमस्रावबो हरदों एसे खिन्थु बेखिनि थाखाय बाबा थोआ रां थायोब्ला आवगायलांगोन रां थायोबा आरो जुदि कुनु आंनो सरकारजों सहाय खालामा होनबानो आं गारसिगोन आरो नांलाया सरकारा जुदि नोंथांनो माबा मोनसे अनसुंथाइ होयोबा नङा हयथ' 50 नङा 60बो थांनो हागौ 60 बोसोराव थांनो हागौ आंनि बैसोआ जिमान थागोन इमानो सोरां मन्जुआ थांना थागोन आरो जुदि जेबो अनसुंथाइ मोनाब्ला गैला सेटेल नांलाया बर' थियाटार खालामनो दिनैनि दिनाव जिहेतु नोंथांनो दिनैसिम अनसुंथाइ होआखै दा बिटिसि सरकाराव जे जौगानायनि सरकार प्रमद बर'नि सायाव मा खामानि बिथांखौथ' आं ओरैनो सिनायखायो आरो जा साराबो आंखौ मोजां सिनायो दा सिनायनायनि गेजेरजों आंखौ अनोब्ला आं आवगायलांनो हागोन आरो दा दुखु नाङो जे बर'नि भितराव आंल' सोरां मन्जु थियाटारखौ फोथांना दंबाय दं बे आंनि थाखायल' मावाखै आं बर' जातिनि थाखाय मावदों बे सोरां मन्जु थियाटारा आंनिल' नङा बे सोरां मन्जु थियाटारा समग्र दुलाराय बर' समाजनि थियाटार समाज दा बेखौनो बुङो जे सोरां मन्जु थैनाय माने हारिमुनि खहा जानाय आरो सोरां मन्जु थियाटारा थांना थानाय माने बर' हारिमुवा जौगानाय दा बेखिनिखौनो दिनै रायजो राजाफोरा आंखौ सिनायना मोनाखै खिन्थु आंनि थाखायल' थियाटार खालामाखै आं बर' जातिनि थाखायसो आं थियाटार खालामदों नङा आं दिनै जिरायना जानांगौ आंहा 3 4 फिसा सानदों दं दा गथ'फोरा बुंदों बाबा नों थादो नोंखौ